Hai friends, दिनै जोबोद अखा हादों बा जालाव अखाखौ माबोरै हादों अनेक गोसा अखा हादों ना बाप्पाव अखाखौनो फात्ता मोनला आङो बै गोसा हादों ना अखाया अखाया बिराद गोसा हादों बा डेन्जार बारबो बुबाय दं आरो बिराद गोसा अखा हादों ओंखायनो गायनो हानाय फिथाइ सिन्था जागासिनो मानो अखा हादों होननानै गिनायलाय एकदम गोसा अखा हादों बाप्पारेबा आं माने गय फिथाइ नागिरनो खोमा मोजाङै एकदम अखाखौनो मा होनो अखा हाबालाय माबोरै जागोनलै नै ओमफ्राय दा अखाया एसे हागाहांबाय आरो अखाया हागाहांबाय नङाब्ला बारानो डेन्जार बार बारखादोंमोन बाराबो डेन्जार खाथ्रा बारदोंमोन अखाया एसे हागाहांबाय आरो दा एबार नै जों सानैजों अखा हानायाव बेरायनो थांनो नागिरदों नै gini जों न'खै फुरला फुरलु होनलायदो अखाया हागाबाय ओंखायनो जों बेरायनो ओंखारबोदों आरो जों सानैजों इखो एयाय दोननानै फुरा अखाया बेरायथिं दसे अखायाव फुरा बेरायथिंयो आरो दसे ओमफ्राय नै ओइखै माइना फिसाखौ दोनबोबाय एबार बेरायनोसै फट'ब्लालाय नोंसोरबो आं जुमब्रा दंफां जोंनि जुमब्रा दंफां अखाया हागाबाय एबार अखा हागाबाय ओमफ्राय लामाखै थांनि माबोरै जादों लामाखै थांबासो नुसिगोन माबोरै जादों बोथोरा माने बिदि अखा हायोबालाय माबोरै जागोन माथो बाप्पाव लामाया माबोरै जाना दं बेलेग जायगायावथ' बाप्पारेबा दै बानाखौ मा होनो जोंनि जायगायावसो दैया खम जोंनि जायगाया एसे बोरै खोमा ओंखायनो जोंनि जायगाया बिराद दैया खम आरो बिराद जानो जायो ओमफ्राय जोंनावबो जादोंमोन दाख्लै आं फात्ता मोनासै दैया नै बे जाहानि सिलायावबो बेखै फुरा दैबाना जाजोबदोंमोननो ओमफ्राय दा आं र' लोगो सासेया फैगोन ना फैया नै बिसोराव थांनि आङो बिसोरनाव ओमफ्राय बियो फैबा सानैसो थांसै ओमफ्राय फैयाबाबो आं हारसिं थांसै आरो लामायाव मा होनो बेखौनो लिंक थांसै अब्ला Oi Nam, मा खालामदों? हो? नै दा आं इसोरनाव सफैबाय ओमफ्राय इखौ आं दा लेंना नायसै थांबाथ' जोंना आसोला फैबाय हाय बोलो एक बार हाय बोलो हाय दा जोङो जोंनि गामियावनो मोनसे फिसा बेंक दङ बेहाय थांसै आरो फैसा दिरुननो एसे दिरुननो फैसा अखा बोथोराव बेरायनो बिराद इन्टारेस्ट ना एस
Doंसे मेथाइ खनदोलै दोंसे मेथाइ खननायखौ खोनासै दे नों मेथाइ खननाय लोगो लोगो नोंखौ मेथाइ खननायखौ खोनाबाय दे खननो गोसोआव फैयाखै खनब्रा खन जिखुनु खन मोनसे जों गामिया मा होनबावनो बिदिनोसै नै सासे मुदलेया जिरायगासिनो दं Hei, मा खालामदों? जाबाय बेयाव थांबाय ओमफ्राय बिदिनो आरो अरुणाचल थांग्रा आरो नोंसोर खानाया आंना माथो जंगलि जानो माथो बेयो मोनसे जोंनि मोनसे सारियालिसो आरोना सारियालिसो नै बे कारबार आड्डा मारिग्रा कारबार Mana bisa ketemu, Wmpai harus ketemu. Mana sih? Di mana mas? Ini. Hah? Aku pun keluar lagi yang ini. Bah, semena semua kita terima. Mama bagi hunung ke? Jadi bah. Sari-sari di pang-laipang Jwbwt गोथां समायना आरो मिथिंगाफोरखौ बिराद एसे समायहोयो आरोना अ लेंहरदो नै बेखिनि आलि मोनसे हा नै थावख्रि लुदो थावख्रि गोदोनि बुरि बियो डेन्जार खाथ्राखा होखायो थावख्रि लुनाया मा फिथोब बियो एम्फौ फिथोब ना आरो सोमलि दंफांनि बेलाय सोमलि दंफांना एम्फौ फिथोब इन्दि दंफांनि एम्फौ जाग्रानि नै बुरिया प्रद खारा लुदो नै नायना ला नै नोंसोर मुदाया बांग्रोनो बेसे मोजां नै नायना ला बर'आ बिदिनो मावो
मा जि दागोन इजोलाय ओमफ्राय आङो स्कार्ट दागोन ओमफ्राय समायना रमायना जोमजानाय स्कार्ट दागोन आरो आगर गोदान गोदान एरगोन ए सब गबनो नोंना बेसे बोसोर जाबोखो बे थावख्रि लुनानै जि दानायफोरा आंना जाबाय बहुद बोसोर जाबाय बेखौ स्कार्टबो बानायनो हाबाय हिनजावफोरनिबो हौवाफोरनिबो गस्लाफोर सुनो हाबाय आजि मुगायाव आजिखालिथ' थावख्रि लुना रावबो जिखौनो दाला ओंखायनो जाय न' खाथिफोरना बे बन्द'निफ्राय सोलोंना लाबानो जायो आरो स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै जुदि मोजां लाइक खालाम शेयार खालाम आरो नैबे दखानखौ लानानै आंनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो आरो एसेनोसै लोगोफोर